बर' बिजोङा थैलांनायनि जाहोना बर' बिमा बिफाफ्रा बर' गावसिनि गथ' गथायखौ बर' मिडियामाव फोरोंला गासिबो गुबुन मिडियामाव फोरोङो जोंनि बर' बिमा बिफाफ्रा जुदि बर' बिजोङाव फोरोङोबा गंसेबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिया थैनाय नङा जेरै बेनि सायाव जोबनायाव फोरमायगासिनो दङ आङो बर' बिजोंनि फरायसालिनि बिथिङाव लोगोसे गिबियाव अननाय सिबिनायखौ बावहरनानै क'क्राझारनि DTO बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जायफोरानोखि दिनै आरसिफोरा मेनिउल जाना दङ डिजिटेल जायाखै माने अनलाइनाव चेक खालामनो हाया बिथांमोना नैबे सोलिफुनाय दानाव गासैखौबो कमप्लिट खालामना लानांगोन नङाब्ला 1 नभेम्बर खालारनिफ्राय बिथांमोना फाइन होनांगोन क'क्राझार DTOनि फोरमायनाय बायदिब्ला अब्ला 1 नभेम्बरनिफ्राय सांग्रां जादो क'क्राझार DTOजों लोगोसे बिटिआरनि हालामनि गासैबो जायगायाव जागोन आसामावबो जागोन जियानो जाया मानो नोंथांमोना जुदि नोंथांमोननि ड्राइभिं आरसि बेफोरो जुदि मेनुवेल दङब्ला नोंथांमोना बेखौ मा खालामना ला डिजिटेल खालामना लाबानो जाबाय नङाब्ला नोंथांमोना फाइन होनांगोन बेनि अनगायैबो गुबुन मोनसे खौराङा जादों जे बर' बिजोंनि फरायसाफोरनि बिथिङाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा दिनै थैलांनो हमदों होननानै बिथाङा राजु नार्जारि बिथाङा बुंदों दा बर' बिजोंनि फरायसालि थैलांनायनि बिथिङाव दिनै बर' बिजोंनि फरायसालियाव मानो दिनै गावनि गथ' गथायखौ बर' बिजों फरायहोनो नागिरा बेनि गुबै जाहोनानो जादों बर' बिजोंनि फरायसालिनि बिथिङाव फोरोंगिरिनि गोनांथि आरो 2 नम्बर थासारिया जादों जे जोंनि गेदेर गेदेर नेता बिबानगिरिफोरानो दिनै बर' बिजोंखौ गारनानै गुबुन हारिनि एसामिस इंलिश मिडियामनि बिजोङाव गावसोरनि फरायसाफोरखौ मुं थिसनना होयो बेनि गुबै जाहोनानो जादों बर' बिजोङाव फरायब्ला बिसोरनि साननाय बायदिब्ला बर' बिजोङाव फरायब्ला गावसोरनि गथ' गथाया साख्रि मोना गोरों गोरा जाया बेफोरबायदि साननायनि जाहोनाव दिनै बर' बिजोङा डाउन बा जोबस्रांलांनो हमदों स' बेफोर जेबो नङा बेनिखायनो गावनि गथ' गथायखौ दिनै बर' बिजोङाव होनांगौ बर' बिजोङाव होनाब्ला साख्रि मावनो हायो गोरों गोरा जानो हागौ गाव जुदि मोजांबा गथ'आ स' जियानो जायाबानो गुबुन मोनसे खौरांसिम फैबाय आङो बिक्रम दैमारि आदाया ससियेल मिडियानि गेजेरजों फंनैसो खोथा फोरमायदों बे खोथाखौबो नोंथांमोननो जोबनायाव खिन्थिना लानो नाजागोन लोगोसे राजखान्थिनि बेलायाव दिनै गालाय गुजाय बैजों बै नांलायनाय खमलायनाय नुनो मोनदों नाथाय बिदि नांलायनाय खमलायनाय जानानै जोंनि समाजनि थासारिखौ गाज्रि खालामना जेबो लाब गैया बेनि फिननायखौ बा बेनि फिथाइखौ इलेक्सननि समावसो मोननाय जागोन सोर देरहागोन सोर देरहाया आरो सोरखौ रायजो राजाया दिनैनि समाव अनसायो सोरखौ रायजो राजाया गाज्रि मोनो बे इलेक्सननि समावसो जागोन अब्ला जियानो जाया मानो जोबनायाव बे भिडिअखौ नायना ला आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय गिनांगौ आंहा जेबो गैया रुलिं गभर्नमेन्टखौ बा सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय बुंनाय लामा दिन्थिनाया दिनै जानतानि खामानि बा रायजोनि खामानि बेयाव आंहा जेबो गिनांगौ गैया अब्लाबो जुदि आंहा गिनांगौ दंमारोब्ला जायफ्रा दिनै खुंथाय गोहोआव दङ मासियाव जायफ्रा दिनै जिरायनानै दङ बिथांमोनखौ बुंनायाव आंहा जुदि गिनांगौ दंमारोब्ला जाय लिडारफ्रा दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि लिडारगिरि बा मासियाव जिरायनानै दङ बिथांमोना आंनिख्रुइ बांसिन गिनांगौ दङ बिथांमोना मानो गिनांगौ दङ होननानै बुङोब्ला बिटिआर एकर्डनिफ्राय लानानै दिनैसिम गोबां डेन्जार खामानिफोरखौ दिनै मावनानै दोङो जायनि फिथाइखौ दिनै दुलाराय बर' रायजो राजाया मोननो थांगासिनो दङ गमामायैनो आंहा दिनै जुदि गिनांगौ दंमारोब्ला गभर्नमेन्टखौ बुंनायाव आंनिख्रुइ बिथांमोना बांसिन दिनै गिनांगौ जानानै दङ फैबाय थानाय समाव रायजोनि नोजोराव आंनि बिसाराथ' दा सोलिबाय थादों जोबनोसै बारा गोबाव सम गैला बोसोरसे बोसोरनै नाथाय बिथांमोननि बिसारा दासिमबो जुरिजेनाखै बिनिखायनो आंहा गिनांगौ जेबो गैया।